बिनानाव काबेरिनिसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय मिलौदो देंखोजों जोंखौ गोजोन होबाय आरो बे समाव गेलेनायखौ जागायफिननो थाखाय खावलायबाय नांला उफाय गैयालै सिनायफोर बे समाव चिरां जिल्ला गेले गौतमनि लोगो आफादगिरि चन्द्रकान्त ब्रह्म नार्जारि बिथाङा दंफैयो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायबाय आरो बे समाव सासे आलासि आङो बरायनो सिगांदों गागि सासे सानसुमै खासिकत्रा ओनसोलनिनो मानव गेदेर आदित्य बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय
Sabut. Kirim. Gezrau. Ayo serang. Lagi gol. Bairo. Kita kuli. Gol. Fast timer. Kirim. Oh, kirim. Harlak. Baik. Tak bola. Beritahu. Kosong. Kiper. Ayo, Rukat. Kirim. Nanggi Israel Dhabra. Producer. Beritahu apa. Kiri.
bola udah selesai. Nelson bola kosong. Birtau. Kirim. Birtau. Budiase. Ya, good. Jalan, up. Up. Nelson, não bisa beda. Beritahu, kita Nelson não bisa beda. Quick. Go. Sabona. Kujon lah. Kasih. Good. Main lang kena. Kembali shoot.
Mendai, juga. Ada. La. Listen down. Oi, get it! Oi, get it! Senang saya, get it out. Ball. Lagi. Out. Baik, kalah. Bentar, Bang. Go. Gile. Pusar kalau ini baru sampai. Pusar kalau ini baru sampai dulu ya.
Maksudnya red card lagi mau biasa sports kita ni sih, nombor. Kibar. Okay, get inside. Get touch come. Closer. Bro, apuna kibar apuna. Pilih kasihkan bro. Bifkan ala. Bifnya. Angkat stamina situ kan mana ni seri bangi. Oh, medical. District lina hot district. Kalau.
두절라 앞 레몬싱 Juna ke laut. Jap. Spin lagi mau jangan. Siap Martin, boleh pedis Martin. Barang, silang semua apa ni ya? Finish. रुक जा sampai up kam jap dekat mangan Gelap. Abuniram. Aşkça. Abuniram. Menurut saya best banget saya sekurang berapa? Oh, boleh sampai. Apa tu? Kali kalam tu. Best tu kali kalam tu. Oh, Muniram. Sampai kali kalam tu. Muniram. Lei kalam, lei kalam sampai lei kalam nak kalam.
आणि आपल्याला एक जण टीचर मा काम करते आटे जाप बोलना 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 ले टीचर बोलना block oke lano ori maju dong stretcher grab stretcher best goalkeeper sir Dan serang! Dan serang! Dan serang! Akhirnya! Abdan Nabio! Dan serang! Serang, apa ya? Itu dia open sih. Sendiri. Abdan, defense lah.
Ab. Rupnat. Ayo mencek. Sana ya, Abza. Rupnat. Rupnat. Kibar, Abza. Roy. Boriya. Hai, Abza. नैरोजा नैजिबा मायथाइनि ब्रैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाया फैयै जोबफैबाय आरो दिनै बे बादायलायनायाव मोननै गोख्रों जिल्ला आफादनि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हानजा आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हानजा आरो जोबथा बादायलायनायाव बाक्सा जिल्लानि हानजाया उदालगुरि जिल्लानि हानजाखौ 2-1 गलाव बिथांमोना 2025 मायथाइनि ब्रैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायनि चेम्पियनशिप अर्थात देरहासार बान्थाखौ बिथांमोना मोननो हाबाय। ओंखायनो रायजो राजा नोंथांमोननो खनसे गोबारै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोबारै हांखो खमनानै बरायनो थाखाय खावलायहरबाय। गोजोन्थों। आरो बे समाव गासै आलासि बिथांमोनखौ आङो जोंनि गेलेग्रा फोथाराव जोंनि थिखानाय मासियाव फैनानै जिरायफैनो खावलायहरबाय। मोननैबो हानजानि गेलेग्रा बिथांमोनखौ जोंनि बे बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय आरो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि बान्था राननाय हाबाफारिया जोबजासिम बयखौबो थाफानानै जोंनि थांखि आरो नोजोरखौ मदद होनो थाखाय खावलायहरबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेग्रा हानजा बिथांमोनखौ बे बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय आरो रायजो राजा नोंथांमोनखौबो बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायहरबाय।
गेलेनाय बादायलायनाया जागायजेननायनिफ्राय 2 नभेम्बरनिफ्राय दिनै 2 नभेम्बरसिम जे जोंनि बादायलायनायफोर जालांबाय बेवहाय जाय रेफारि बिथांमोना जोंनि हाबाफारिखौ जाफुंसारनायाव मदद होबाय बिथांमोनखौ जों बरायनो नागिरदों ओंखायनो गासै रेफारि बिथांमोनखौ आङो बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय जोंनि गेजेराव दङ प्रसेनजित दैमारि जोसेफ मार्टी हाकिम बसुमतारी आरो गोमसार मोसाहारी आं बिथांमोनखौ जोंनि बान्था राननाय हाबाफारियाव फैनो थाखाय खावलायबाय आं बे समाव जों दहायो सिनायथिनो बावलांदोंमोन जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि राजा देबजित बसुमतारी आं बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय आदाखौ दसे सम गसंनानै जोंनि आर'नाइ बावनायखौ आजावनो थाखाय खावलायहरबाय गोजोन्थों जों दायो रेफारि बिथांमोनखौ बरायगोन ओंखायनो बयबो रेफारि बिथांमोनखौ जोंनि थिखानाय मासियाव फैनानै जिरायफैनो थाखाय खावलायहरबाय बे समाव जोङो बेस्ट प्लेयार दिनैनि जोबथा बादायलायनायनि बेस्ट प्लेयार Under 13 बे समाव जोङो दिनैनि जोबथा बादायलायनायनि जायफोर रेफारि बिथांमोनाव दङमोन 2 तारिखनिफ्राय दिनै 2 नभेम्बरसिम जाय रेफारि बिथांमोना जोंनि हांख्रायनाय बायदियै सिरिबाङै जोंनि बादायलायनायखौ जाफुंसार होबाय बिथांमोनखौ जों बरायगोन गिबियाव जों बरायगोन प्राणजित दैमारि आं बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय बयबो आखाइ खबना बरायनांगौ बिथाङानो जाबाय प्राणजित दैमारि नैथियाव जोसेफ मार्टी তেখেতক এখন আৰ'নাইৰে সম্বৰ্ধনা জনাবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিলোঁ নৈথিয়াव थामथियाव दङ हाकिम बसुमतारी आरो ब्रैथियाव गोमसार मोसाहारी आं बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय दायो जों बान्था बावनो नागिरदों बेस्ट प्लेयार आरो बिथाङानो जाहैबाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जार्सि नाम्बार 2 रहित बर' बयबो गोबारै आखाइ खबना बरायनो खावलायहरबाय आरो बे बान्थाखौ बावनो थाखाय आङो बाक्सा चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि
प्राणेश्वर बसुमतारी सार आं बिथांखौ बेस्ट प्लेयार बान्थाखौ बावनो थाखाय खावलायहरबाय। मोनसे खावलायना जोंनि केमेरा पार्सनफोरखौ एसे साइडनिफ्राय फलानो खावलायबाय मानोना जोंनि आलासिफ्रा उनाव जिरायनानै दङ बिथांमोना नुहुराखै ओंखायनो केमेरा पार्सन बिथांमोनखौ एसे साइडनिफ्राय जों बेस्ट प्लेयारनो नोगोद 2,000 रां आरो न'आव गंसे ट्रफि बेजों बिथांमोनखौ माने बाथ्रामोन आरो दायो जोङो नैथियाव मान बावनो नागिरदों हाई स्करार अफ द टुर्नामेन्ट आरो बेखौ मोननो हादों साइजों मोजां जाया ओमफ्राय केमेरा मोजां जाया साइजों स्करार अफ द टुर्नामेन्ट आरो बेखौ मोननो हादों बाक्सा जिल्लानिनो जार्सि नम्बर 14 मोगथां गयारि आरो बिथाङा गासै 6 गल 6 गल होनानै बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादों आरो बे बान्थाखौ बावनो थाखाय आङो साहित्य एकाडेमि बान्था मन्त्रि हरिनारायण खाख्लारि सार आरोबाव दिनैनि जोंनि जोलुर गेलेनायखौ जोनानै बेखेवनाय अन्जलि ब्रह्म बिथांखौबो बावनो थाखाय आं खावलायहरबाय बयबो गोबारै खालामनो बरायनांगौ हाई स्करार मोगथां गयारि बाक्सा जिल्लानिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय नोगोद 2,000 रां गंसे ट्रफि बान्था गथायनायनि थाखाय आङो हरिनारायण खाख्लारि सार आरो अन्जलि ब्रह्म बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय बे समाव बेस्ट गोलकीपर अफ द टुर्नामेन्ट आरो बेखौ मोननो हादों बाक्सा जिल्लानिनो जार्सि नम्बर 1 सानसोरां लाहारि खनसे गोबारै खालामनो बरायनांगौ आरो बे बान्थाखौ बावनो थाखाय आङो साहित्य एकाडेमि बान्था मन्त्रि राजा देबजित बसुमतारी आरो बासुगाव कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर रनेन मुसाहारि सार बिथां सानैखौबो आङो बे बान्थाखौ बावनो थाखाय खावलायहरबाय गोबारै खनसे आखा खालामना बरायनांगौ गोजोन्थों नाहर ओरैजाय नाहरदो हायोबा ग्लब्सखौ थिखां बान्थाखौ ग्लब्सा थिखांलाय साइज थिखां बान्थाखौ गथायनायनि थाखाय आङो राजा देबजित बसुमतारी आरो डक्टर रनेन मुसाहारि सार बिथां सानैनिसिम साबायखर बावहरबाय बे समाव जोङो
दिनैनि जोबथा बादायलायनायनि रानार्स आप टीम उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हानजा बिथांमोनखौ जोंनि बान्था बावनाय हाबाफारियाव जेरै गसंफैनो थाखाय खावलायबाय आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथांमोननि मुङाव जि जोंनि मेडेल बे मेडेलखौ साफा साफा गानहोनो थाखाय आं खावलायहरबाय बयबो खनसे दुलाराय मोसानो बरायनांगौ केमेरा पार्सन बिथांमोननिसिम मोनसे हांख्रायनाय जेन जोंनि आलासिफोरा नुहुरनो हानाय जे जायगा बेखौ नोंथांमोना एसे एरखेनानै होनांगौ बे समाव जोङो रानार्स आप टीम उदालगुरि हानजा बिथांमोननि जि रानार्स आपनि जि ट्रफि बेखौ जों बुंनांगौ आरो बे ट्रफिखौ बावनो थाखाय आङो बिटिआरनि बारग' इएन आरो ट्राइबेल संघनि एडभाइजार जुगेन नार्जारि सार बिथां सानैखौबो आङो खावलायहरबाय बयबो गोबारै आखाखौनो फरायनांगौ बिथांमोनानो जाहैबाय बर' हारिनि साफा साफा जोंनि सम्पद आरो बिथांमोना बेबायदि गेलेनायनि गेजेरजोंनो बर' हारिखौ नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बिथांमोना सिनायथि होगोन ओंखायनो बिथांमोनखौ अनसायनांगौआ बिथांमोनखौ मदद होनांगौआ जों साफ्रोमबो बर'फोरनि बिबान बर' फरायसा आफादाबो बे खामानिखौ जों अराय सम मावलांबाय थागोन नोगोद 30,000 रां आरोबाव गांफा गांफा फोरमायलाय बिलाइ गंसे गंसे मेडेल बिथांमोननो बावनाय जादों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे टीम आं बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय बे समाव जोंनि गेजेराव आलासि सासे सफैनो हादों बिथाङानो जाहैबाय क'क्राझार समस्तिनि एमपि जयन्त बसुमतारी आं बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय आरो बयखौबो आखाइ खबनानै बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायहरबाय बे समाव जोंनि चेम्पियन टीम बाक्सा जिल्ला दुलाराय बिथांमोनखौ आं बान्था बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय आरो बिथांमोननि जि मेडेल बे मेडेलखौ आं गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ गानहोनो थाखाय खावलायहरबाय केमेरा पार्सन बिथांमोनखौ आं गले गले खावलायदों जोंनि आलासि बिथांमोना बान्था बावनाय हाबाफारिखौ नुहुराखै ओंखायनो नोंथांमोनखौ एसे साइड जानानै फट'खौ लानो थाखाय खावलायहरबाय बे समाव 2025 मायथाइनि ब्रैथि जिथाम बोसोरसिमनि हौवासाफोरनि जोबथा बादायलायनायनि देरहासार हानजा बिथांमोननि ट्रफिखौ आं बावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी बिथांखौ मदद खावलायबाय
दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादखौ दैमारि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय जाय जाय जिल्ला आफादफोरा जोंनि टुर्नामेन्टआव बाहागो लाबाय आरो टुर्नामेन्टखौ बिथांमोना जाफुंसार होबाय बिनि थाखायबो आङो गासै जिल्ला आफादफोरखौ आङो साबायखर बावहरबाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों